सुरेश दैमारि बिथां आरो रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन, दा दिनै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि ओनसोलाव माखासे फसंथानफोरखौ जोङो थांनाय जि बिटिआर गोरोबथा, बेनि गेजेरजों मोनफुंनो हादों। दा बेनि गेजेराव जोंहा दङ सेन्ट्रेल इउनिभारसिटि, जोंहा दङ medical college, North East Region Institute of Medical College, बियो जागोन चिरां जिल्लायावनो। आरोबाव जोङो साइ सेन्टार मोनसे मोननो हागोन, बेखौबो जोङो बिजनि ओनसोलावनो बहाबा जोङो मोनफुंनो हागोन बे साइ सेन्टारखौ। आरो काजलगाव, बेंतल, रुनिखाथा बेफोर ओनसोलावबो जोंहा माखासे मोजां मोजां फसंथानफोर बेवहाय जागोन। दा दिनै जोङो लुबैदों, गोबाव बोसोर बे बिटिआर ओनसोला गोग्लैसोनानै दङमोन, बिनि लामा सामा, बिनि जौगाथाय हाबाफारिफ्रा नांगौ बायदि जायाखैमोन। दा बेखौनो मोनसेनि उनाव मोनसे एकर्ड जानायनिफ्राय जोङो मोनफुंनो हादों। बिएसि एकर्डआव बेबायदि जेबो फसंथान, अनुस्थान प्रतिষ্ঠাन जोङो मोननो हायाखैमोन। बिटिसि एकर्डआव जोङो सिआइटि मोननो हादोंमोन आरो दायो जोङो बिटिआर गोरोबथायाव गसाइगावनिफ्राय लानानै उदालगुरिसिम गोबां मोजां मोजां अनुस्थान प्रतिষ্ঠাन, फसंथानफोर जों मोननो हादों। दा मानगोनां रायजोफोर, सुबुं धोन जौगानो थाखाय जोंनो माखासे मोजां मोजां फसंथान नांगौ आरो बै फसंथानफोरखौ नांगौ समाव नांगौ जायगाफ्राव गायसनना लानो हायोब्ला जोंनि सुबुं धोन जौगानाया जोबोद थाबैनो जायो। दा बेखौनो मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव बोसोर सोमावसारबोदोंमोन, एनडिएफबिया गोबाव बोसोर सोमावसारबोदोंमोन, गुबुन गुबुन आफादफ्रा गोबाव बोसोर सोमावसारबोनायनि उनाव जोङो बेफोरखौ मोननो हादों। दा दिनै बे समाव आङो बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिजों जोंनि गासैबो मुंख्लंफोरनिसिम आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों, जाय बिथांमोननि थै बाव आरो जिउ बावनायनि थाखायनो दिनै जोङो बेफोरबायदि मोजां मोजां फसंथानखौ मोननो हादों। बिजनि ओनसोलाव आं सानो मोजां मोनसे कल्ड स्टरेज नांगौ आरो फुड प्रसेसिं मोनसे इउनिट नांगौ एबा इन्डास्ट्रिबो नांगौ। जोङो नर्थ इस्टार्न काउन्सिलाव जोङो खावलायनो सानदों जे थाबैनो बिजनि ओनसोलाव मोनसे फुड प्रसेसिं इनस्टिटिउसन बा इन्डास्ट्रि मोनसे गायसननांगौ आरो मोनसे कल्ड स्टरेज गायसननांगौ। दा बे कल्ड स्टरेजखौ गायसनोबा बे बिजनि ओनसोलाव बायदिसिना आबाद जायो, लेमन जायो, आलु जायो, बेसर जायो, गोबां आबादफोर जायो। बै आबादफोरखौ जोङो बेवहाय दोननानै जेब्ला आंखाल जागोन, बै समाव जोङो बेखौ गोबां दाम लानानै फाननो हायो। दा रांखान्थि जौगानायनि हाबाफारिफोरखौ जोङो गोख्रै मावफुंलांनो हागोन। रायजोफोर, सोलोंथाइनि बेलायावबो जोङो गोसो होदों। बावैसो फ्राय 2060 जन फोरोंगिरिफोरनि एपइन्टमेन्ट होनाय जादों आरो गिबि खेबनि थाखाय बिटिआर ओनसोलाव थाइसेबो थाखा जाया लायाजासे 2060 फोरोंगिरिफ्रा साख्रि मोननो हादों। बेयो बेसेबा गिदिर मोनसे बाथ्रा। सिगां साख्रि होनना बुङोबा घुस होनांगौ होननानै सानोमोन, घुस होआबा साख्रि मोना, फैसा होआबा साख्रि मोना। नाथाय जों फोरमान खालामनानै होबाय जे थाइसेबो आथानाबो फैसा होआलासे जे साख्रि मोनो, बेखौ जों एबार फोरमान खालामनानै होबाय। आरो नैबे मासावनो इलेकसन फोसावनायनि सिगाङाव 300निख्रुइ बांसिन हाइ स्कुलनि फोरोंगिरिफ्रा साख्रि मोनबावगोन आरो बिथांमोनाबो आथानाबो फैसा होनांनाय नङा। गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफ्रावबो आं बुंदों, जेराव जेराव माने भेकेन्ट पस्ट जानानै दङ, बेखौ फिलाप खालामनांगोन आरो बे फिलाप खालामनाय प्रसेसखौ स्टार्ट खालामनांगोन। नाथाय बेवहाय खुनु थाखा फैसानि जाहाथे लेना देना जाया, बेखौ रोखा खालामनानै होनाय जादों। दा जोंनि ओनसोला आबादनि ओनसोल, बे आबादखौ जोङो जौगाहोनांगोन। जोंनि लाइमोनफ्रा आबादाव मुखुब जानांगोन, अब्लासो रांखान्थिया जौगागोन। खेबथाम गाहाम बोसोराव जोङो आबाद मावनांगोन। ओंखायनो देग्लाय बोसोरनिफ्रायनो जोङो फार्म मेसिनारि बेंक होनना जायखौ बुङो, कास्टम हायारिं सेन्टार, मोनफ्रोमबो ब्लकआव देग्लाय माइ हानाय, माइ गायनाय मेसिनफोरखौ जोङो लाबोनो नागिरदों। साननैसो उनावनो जोङो गासैबो ब्लकआव बेखौ सफैहोगोन। बिनि लोगो लोगोनो जोंहा आबादारिफ्रा फ्रि लांनानै गासैबो ट्रेक्टरजों हालेवनाय, माइ गायनाय, माइ हानाय बे मेसिनफोरखौ बाहायजोबनो हागोन। आरो बिनि उनावनो फैगौ बोसोराव 2021 मायथाइनि मार्च दाननिफ्राय जानो गोनां फाइनान्सियेल इयाराव। जोंहा जेसेबां भिसिडिसि दङ, 420 भिसिडिसियाव जेरावबो जों बे मेसिनफोरखौ होनो सानदों, जाहाथे बयबो फ्रिलि आबादखौ मोजाङै खेबथाम गाहाम मावना लानो हायो, खस्थ' जायाजासे मेसिनफोरखौ मोनजोबोबा। दा बेनि अनगायै आइजोफोर जौगानो थाखाय जोंहा माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि हाबाफारि लादों। देग्लाय 500 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 30,000 होग्रोनो नागिरदों। नेक्स्ट फेसाव आरो जोङो होलांबाय थागोन। आरो नैबे खेबावनो जोङो भिडिपिफोरनोबो माखासे होनो सानदों। लोगोसे जोंहा गावबुराफोरनोबो माखासे जोङो अनसुंथाइ होनो सानदों। बेजों लोगोसे चिरां आरो क'क्राझारनि जेसेबां गावबुरा दङ, बिथांमोननि साखरिखौ जों रेगुलार खालामनो नागिरदों। गावबुराफ्रा गोबां बोसोर नेबाय, साख्रिया रेगुलार जायाखैमोन। जोङो थाबैनो बिथांमोननि साख्रिखौ जोङो रेगुलार खालामनानै होनो नागिरदों। दा मानगोनां रायजोफोर, गोबां हाबाफारि मावनांगौ दङ। आंनि बै बिसायख'थियाव फोसावदोंमोन, जौ फानना जाग्रा, बन फानना जाग्रा बिथांमोननो एसेबाबो अनसुंथाइ होगोन, हाजिरा मुजिरा मावना जाग्रा। दा देग्लाय नैबे खेबाव जोङो 50,000सो जोंहा बेबायदि हाजिरा मुजिरा मावना जाग्रा मानसिफोरनो एफा एफा अनसुंथाइ जों होनो नागिरदों, जाहाथे बिथांमोना मोजाङै संसार जानो हायो। दा गोबां मावनांगौ खामानि दङ, लासै लासै मावलांगोन। नोंथांमोना जोंखौ अनदों, मदद होदों, दिनै सरकाराव लाबोदों। दा फैबाय थानाय समावबो जोंहा आं हास्थायदों, मिजिंथिदों, बिजनी ओनसोलाव नोंथांमोना बयबो गोख्रोङै बाहागो लानानै फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलखौ देरहाहोगोन आरो जोङो बयबो लोगो नांनानै जोंनि साननाय हनायफोरखौ जाफुंसार होनो हागोन, गोजोन खौसेथिखौ गायसननो हागोन। गोनो गोथोफोर सोर एफा एनै सोरबा खालामनो नागिरदों, बेजों जाहाथे रायजो राजाफ्रा जेबो साना, आं बेखौनो खावलायबाय। आरो जिखिनि मावनांगौ आद्रा थानाय हाबाफारि, जों बेखौ क्लियार खालामनो सानदों। एमजि एनरेगानि हाबाफारिखौबो मोजाङै मावनो थिनदों। 15 फाइनेन्सनि जि फैसा फैदों, मेक्सिमाम बेखौ 60% स्कुल कलेजाव खामानि मावनांगौ होननानै जोङो बिथोन होदों। दा बे हिसाबै स्कुल कलेजनि जेंनायाबो लासै लासै जोबगोन। आरोबाव माखासे फरायसालिखौ बिजिलाय जाबावसिगोन। बेयो जाबाय बिटिआर एकर्डनिनो 6.3 जि दफा दङ, बेनि गेजेरजों माखासे फरायसालिफ्रा थाबैनो जोंहा प्रभिन्सियेलाइज जाबावगोन। ओंखायनो गासैबो जेंनाया जोबनायनि लामायाव। आं गोलाव बाथ्रा बुंला। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय साफ्रोमनोबो गोसो गोरबोनि साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। जोबोद जोबोद साबायखर होबाय। हाबाफारिया जोबसिगोन दा।